Hello everyone, logoफोर आंहा दिनै माइ लामनायनि सावरि जायांदों। जोङो दुब्लियावसो लामो नालाय माइखौ न'नि ओरैहाय आरो माने सान्दुं नाङो, न'आवबो एसेबां सान्दुं नाङा। ओमफ्राय जों सान्दुं नांग्राखैजायसो लामो नालाय, ओमफ्राय आं दा बेखौनो साफा खालामबाय, सिबस्रोबाय, जिगाबारि गन हाग्रा गोजौ थानायफोरखौ एसे फुस्रांबाय मास्रांबाय सिबस्रांबाय समायना खालामबाय। ओमफ्राय आङो सिबखांबाय आरो सिबखांबायबो प्लास्टिक बनायखौ लालायाखिसै आङो। देन्जार खस्थ'सो लाखादों, केमेराखौबो देन्जार मा होनो स्टेन्डआ देन्जारसोखामोन जोंना। ओमफ्रायहाय आङो मबाइलखौ दोननानै माइ रोगागासिनो दं आरो दा माइसा रोगानाय सावरि नालाय जाय पारापारि रोगादों। सैमा फिसायाबो जि डिस्टार्बखा सैमा फिसाजों जि गेलेयो फाग्लाजों। सैमा फिसायाबो गुलु मुलु तुलु मुलु खालामथारो। सैमा फिसाजों गेलेबाय थायो जाम्बाबानो। होगासिनो जोंफ्रा एबार आब्राब्रानो हिनजाव बायदिनो माइ रोगानो मोनथारो बिदिनो। माबानिफ्राय लाबोदो आरो न'नि दुलिनिफ्राय दङ, दुलिनिफ्राय लाना फैदों आरो। ओंखाम गोरलै जाहांहांदों, बेखायनो माइ लामसोहांदों दासो। Bự thằng nó जोङो नैलाय बिनिफ्राय लांदो आरो माइखौ दिहुननानै दुलिनिफ्राय गोलैजोबदों खावसे। फार्स्टना माने सौ गयो नालाय, ओमफ्राय इयाव लाखिथाबनो मोनाखै। फुरा माइफोरखौ जों दिहुनखांबाय। ओमफ्राय एसे आरो बेलासिबायमोन। गेजेर ससेयावथ' आं केमेराखौ लानाय जायाखैनो, माइ बिरनाय मानायफोरखौ लाबाय थायाखिसैलां आरो एसे सोर। ओमफ्राय जोंहानि आबैयारा आंनि माइ गायनायखौ माने एसे सान्दुं सायखादों आरो, ओमफ्राय बिदिनो माइ बिनायखौबो नायफ्लाबाय आरो। ओमफ्राय साहाया नुनाय माखाया जोंहानि मामा आरो इयो केमेराखौ हमनानै होनदों। ओमफ्रायहाय इनि खाथियाव जि थाबै गसंनानै थाफैनाया जोंनि ब्रादार। केमेरा लानायखौ डिस्टार्ब होयोब्रा इयो। ओमफ्राय आं माइफोरखौ फुरा बिरहोखाबाय।
ओइ सैमा फिसाया बिमा आरो फिसा माथामखा एबार आं माइफोरखौ बोखांनोसै आरो बेलासिबाय नालाय माइखौनो फुरा माबा दाबायदिनि सान्दुङावथ' देहायाव नांखाथारा नालाय ओंखायनो माइखौ साननै लामखानांदों आरो एसे थाब थाब माबायो नालाय साननै लामखानांदों Thank you logofer for the watching. Bye bye logofer. See you again.